एपिबिनि जा थांखि बे हारिखौ बोखावनायनिसो मोनसे हाबाफारि आरो बेवहाय बिपिएफआ जाबायदि गेम गेलेदों बिपिएफ आरो कंग्रेसआ बिपिएफआथ' गेम गेलेखागोन दा बिस्रा राहायानो गैला दिनै जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव जे बिटिआर सरकार मानव बिदेशि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 40टा समस्थियाव जोङो बेनिफिसियारि मिट आरो ससिय' इक'नमिक एवारनेस प्रग्राम लादों बे प्रग्रामाव कख्लाबारि हालामनि रायजो राजाफ्रा बेनिफिसियारिफोरा दोलै नोगोरै फैनानै 10,000निख्रुइबो बांसिन दिनै पार्टिसिपेट खालामनायखौ नुनानै जोङो खोब गोजोननाय मोन्दों आरो बेखायनो गोजोनदों जे दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो बिटिसिआव सान्थि गायसननो हादों आरो बिटिसिआव सान्थिनि दैदेनगिरि हिसाबै प्रमद बर'खौ गासैबो जाथि जनगोष्ठीया गनायनानै लादों जायनि जाहोनाव दिनै बेनिफिसियारि हिसाबै मोनखांनायनि खुसिजों बयबो बाहागो लादों नैबे समाव सार बिटिसिनि सायख'थियाव गोदानै जोंहा एपिबि बिथां अनजल दैमारियाबो गोख्रों मोनसे रलजों थांगासिनो दं बेनि बेलायाव बिटिसिखौ माबायदि लामा थांगोन बायदि आं सानो एपिबिनि जा थांखि बे हारिखौ बोखावनायनिसो मोनसे हाबाफारि बाखि फिथाइखौ उनावहाय मोनगोन आरो नै पार्ट 1 एन्ड पार्ट 2 नि जाहानि जेंना बे जेंनाया ओरैबायदि बेयो कमप्लिटलि प्रप'ज रिजार्भ फरेस्टमोन बेखौ जोङो रिजार्भ खालामनानै जों बेखौ इन्डास्ट्रि मोनसे गायसननो नागिरदों जाय इन्डास्ट्रियाव हाजार मानसिनि समस्त 35 बोसोर जोंनि बर'नि जा सोमावसारनाय बे सोमावसारनायाव खहा जानाय जोंनि जा रांखान्थि बिथिं बेखौ बुरखांनायनि जों लामा लादों आरो बेवहाय बिपिएफआ जाबायदि गेम गेलेदों बिपिएफ आरो कंग्रेसआ आं नोंथांमोननो प्रमाण होखारै बुंनो हागौ मानोना आंनो बे डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ माइरं गरसेनिबो हा रावनिबो बेवहाय खहा जाया बिनि अनगा पर्बतजरा हालामा भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोरनि उनावबो दिनैसिम हानि पाट्टा मोननो हायाखै बेखौ जोङो थांनाय बाराव 1245 न'खरनो जोङो हा होदों आरो बे बाराव जोङो 1500 न'खरनो 29 तारिखआव जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ बिपिएफआथ' गेम गेलेखागोन दा बिस्रा राहायानो गैला दा मानसिजों दाङाबाजि लाबोफिननाय राजखान्थि गेलेगासिनो दं बेखौनो आं बुंनो नागिरदों बिथांमोननि टारगेटआ ओरैबायदि दावराव दावसि जायोबा गावस्रा पलिटिकेलि लाब जायो आगोलनि बायदि जोंनि गेजेराव थैनि बाना बोहैबा बिथांमोना लाब जायो आगोलनि बायदि जोंनि गेजेराव बिदा फंबाय सैलाय जायोबा हारसा बर' डिफारेन्स फैयोबा बिथांमोना लाब जायो बेखौनो लाबोफिननो नागिरदों जोङो 40थाखौनो टिकेट होगोन बिसायख'थियाव जों बाहागो लागोन आरो दिनैनि दिनाव जोङो 32टा सिटआव देरहानो थांगासिनो दङ बाखि 8टाखौ बायदिसिना राननानै लागोन बिसोरो